गिबियावनो आङो जोंनि UPL दोलोनि आफादगिरि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम गोसो गोरबोनि गोजोननायजों लोगोसे आङो साबायखर जासिगोन आरो जोंनि वार्किं प्रेसिडेन्ट राज्य सभानि MP मानगोनां रोनगोरा नार्जारि बेजों लोगोसेनो जोंनि सासे मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे जोंनि जायफोर ज्येष्ठ जोंनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननिसिम आंनि गोरबो गोसोनि गोजोन हामलायनाय आङो जासिदों आरो साबायखर जासिदों जे दिनै फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय दिनै आंखौ दोलोआ सायख'दों आरो निस्सय हयथ' माबा मोनसे सिन्था खालामदों जे दिनैहाय आंनि सायाव फैगौ क'क्राझार लकसभा समस्तिखौ बारहोनांगौनियाव आंनियाव हयथ' माबा मोनसे नुदों आंखौ फोथायदों आरो फोथायनायनि थाखायनो दिनै सायख'दों जेला आङो साननानै लादों जे जुदिअबा आङो दिनै सिडली समस्तिनि एक्जिस्टिं MLA आङो दिनैहाय फ्राय बोसोरथाम जानो थांगासिनो दं आखायाव आरो बोसोरनैसो समस्तिनि रायजो राजानि जानानै खामानि मावबावनांगौमोन अब्लाबो दोलोआ जेखौ सिन्था खालामदों लोगोसेनो जोंहा आसामाव NDA एलायन्स जोंहा दङ बेयाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय सरकार सोलिनानै दङ आरो दिनै NDAनि जोंनि जिफोर दोलोफोर दङ बे दोलोनिफ्रायबो आंनि फारसे जिखौ मोनसे फोथायनाय लाखिनानै जेखौ सायख'दों दा आङो NDAनि जिखिनि आंनि सायाव फोथायनाय लाखिनाय आरो UPL दोलोनि आंनि सायाव जिखिनि फोथायनाय लाखिनाय बे फोथायनाय लाखिनायखौ आङो सन्मान होनानै आङो दिनैहाय बिजाथि महरै गसंनो आङो थियारि जादों आरो बेनिखायनो आङो मिजिं खालामो जे जोंनि सरकारा NDA एलायन्सआ रायजो राजानि जौगानायनि थाखाय जेफोर हाबाफारिफोर जेफोर आसनिफोर लादों बे आसनिया सरकारजों रायजोजों खाथियाव साफिहोदों आरो बे साफिनायानो जोंनि सरकार आरो रायजो राजानि गेजेराव भटार रायजो राजानि गेजेराव मोनसे फोथायलायनाय मोनसे बिसास बे फैदों आरो बे बिसास एबा फोथायनायानो क'क्राझार लकसभा समस्तिनि बिसायख'थि फैगौ जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोबोद गाहामैनो बारलांनो हागोन आंहा बेखौ फोथायनाय दं। नोंथाङा जिहेतु नोंथांनि समस्तिनिफ्राय गुबुन गुबुन समस्तियाव खामानि मावनांगौ जागोन दा बिसायख'थियाव माबायदि नोंथाङा रायजो राजानि गेजेराव नुजाहैनो थांखि लादों? बे NDA एलायन्सनि थांखि जागोन जे बोरैहाय रायजो राजानिसिम जोङो आंखौ खाथियाव लांनो हायो बा आङो रायजो राजासिम बोरै साफिनो हायो दा पार्सनेलि हयथ' बेयाव जेबो सोलिनाय नङा जे दोलोआ बा पार्टिया जेखौ खालामगोन बा NDA एलायन्सआ जिखिनि रायजो राजानि खाथियाव लांगोन आंनि खावलायनाया बेनोल' जिहेथु दिनैहाय भारत सरकाराव दिनैहाय नरेन्द्र मदि दैदेननाय सरकार आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकार आरो बिटिआरआव जोंहा प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननाय सरकार बे मोनथाम इन्जिननि सरकारा दिनै जिबायदि रायजो राजानि जौगानायनि थाखाय आसामखौ जौगाहोनायनि बिटिआरखौ दिनैहाय गोजोन थासारिजों लोगोसे दिनैहाय ग्रिन बड'लेण्ड आरो स्मार्ट बड'लेण्ड खालामनायनि जिफोर थांखिफोर बे थांखियानो दिनै रायजो राजाया जोंनि खाथियावबो साफिगोन आरो जोंबो दोलो हिसाबै NDA हिसाबै रायजो राजानि खाथियाव साफिनो हानायनि जोंहा जोबोद लामाफोर दङ आरो बे लामायानो जोंखौ फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव जोबोद मोजाङै बारनो हागोन आं बेखौ नुहुरदों।